रायजोफोर नायलै सावथालाव मादि बोरला लाना थाजोबदों नायलाय नै बर'आसो थैदों बर'नि न'खौ मान सावमोननांगौ बिसोरो बेथ' आनरुल जादों लोगोफोर बेखायनो जोङो बिराद गिदिर दायथ' लानांगौ बर' मानसियासो थैदों ओमफ्राय बर'निखौनो सावहैबावदों अब्ला बेफोर बिराद डेन्जार जानानै दङ होमबा खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनैनि भिडिअ'आ जाहैबाय गरम जागोन नोंथांमोन मानो होननानै बुङोब्ला मैया दाख्लैनि जाथायखौ आं दिनैसो होनो थांगासिनो दङ बिसिनि थाखायनो जोंनिया बे दावरावनि थाखायनो जोंनि नेट गासिबो बन्द जाजोब्बाय चिरां आरो क'क्राझार दा बेखायनो सावथालफोरनि जेसेबांनाखि बोरला थिर दङ बेखौ पुलिस शासन लानानै सिज खालामजोबनांगौ सिज खालामजोबागौ मानि बिसोरो बे बोरला थिरजोंनो जुजिबाय थागोन बेखायनो जोङो पुलिस शासनखौ लानानै बोरला थिरखौ सिज खालामजोबनांगौ सावथालफोरनिखौ अब्लासो जोङो सुख सान्ति जागोन सुख सान्तियाव फैगोन जेसेबांनाखि बे बोरला थिरखौ लागोन जेसेबांनाखि बिसोर दुगा जागोन वाह दाख्लैबो पुलिसफोरनो होलायलायबावाखै बोरला थिरखौ बेखायनो जोंबो पुलिस शासनखौ लानानै बोरला थिरखौ गासिबो सिज खालामजोबनानै सावजोबनांगौ अब्लासो सुख सान्ति फैगोन रायजो नोंथांमोना मा सानो कमेन्ट बक्सआव लिरनानै हर आरो बेजों लोगोसे आं बुंबावनो सानदों लोगोफोर रायजो नोंथांमोन बायसान्स जुदि दस्रायाव जाबावोब्ला जानायाथ' गोबावजों खनसे जागोन बे समाव दाबावखा बाथुलखौ लाफाबाय था अन्थाइखौ सिफियाव थोजासे सोनानै ला आरो नङाबा बेग फिसा ला अब्लासो जोङो दाख्लैनि बायदि दावहा नांनो हागोन खुबैख्रुबनो हागोन गावख्रुबनो हागोन बेखौ आङो ख्रे बुंहरनानै दोनखाबाय बेखौ गोसोआव लाखा रायजो नोंथांमोन आरो बेजों लोगोसे आं मोनसे खोथा बुंनो नागिरदों लोगो रायजो नोंथांमोन जेसेबांनाखि बिसिनि खेरा गानग्रा फैदों बिसोरखौ बे जायगानिफ्राय होहरजोबनांगौ आरो हमजोबनांगौ पुलिस शासनखौ दैथायहरबाय थानांगौ बिसोरखौ जुदि फोजोबनो हायोबासो जोंनि बड'लेण्डआ सान्ति जागोन बिसोरखौ जुदि झारखन्डआव थिनहरफिननो हायोबासो जोङो बड'लेण्डआ सान्ति जागोन बेखायनो जोङो गासिबो हमनायनि टारगेट लाजोबनांगौ जेरावखि थाया हाग्रा गेजेरावनो होन माबा गेजेरावनो होन बबेबा जायगायावनो होन डाइरेक्ट पुलिसनो खोन्थानानै हरनांगौ जोंनि बर'फोरखौ बा गोदो इन्दिबिफोरखौ गोदो नुबानो गावोमोन बिसोरखौबो बेबायदिनो नुबानो गावनाय खालामनांगौ आरो गावथारनांगौ नुबानो गावनाय खालामनांगौ आरो हमजोबनांगौ जेरैहाय इन्दिबिखौ जेरै गावदोंमोन बेबायदिनि बिसोरखौबो सासेबो दोननो मोना बेबायदि सुख सान्ति जायगायाव आरो जाय गामियाव फैदों सावथालफोरनि गामियाव फैदोंब्ला बे सावथालफोरनि रायजोनि गावबुराफ्रा बेखौ दायथ' लानांगौ आरो दायथ' लासेयावबो बे जुदि सोरनावबा थाबाय थायोबा आरो सोरबा जुदि बेखौ दोनदोंबा सोरबा गामिनि मानसिया दोनोबा सावथालफोरनिया बिसोर गैयालाबो 15 लाख जुरिमाना होनांगौ आरो जुदि 15 लाखखौ जुदि होनो हायाबा नोंथांमोना बे जायगानिफ्राय खारनांगौ होननानै मोनसे रुल दानांगौ लोगोफोर कमेन्ट बक्सआव मोजां ना गाज्रि खोन्थाहर लोगोफोर रुल दानांगौ अब्लासो बिसोरो दोनफैनोबो गिगोन हाबफैनोबो गिगोन दा बेखायनो बेफोरखौ रुल दानांगौ रायजो नोंथांमोन कमेन्ट बक्सआव लिरनानै हर दा जोंनि मानसिया एकदमबारे सियर सांग्रां जानांगौ खौसे जानांगौ सासेयानो थै सानैयानो थै साथामानो थै मानसिनि भेलुआ बिराद मोजां आरो मानसिनि जिउआ जोंनि मोननो थाङि जिउ दा मोजां मानसिखौ बिदि बुथारनांगौब्ला जोङो बेयाव जोङो टारगेट लानांगोन जे खौसेथि जेरावखि थाङा क्लियारलि लाखा बिसोरबो जुदि बोरला लायोबा जोंबो बाथुल लानांगौ हमो ना मायो जोंनिखौबो नाय बेबाराव पुलिसफ्रा आं बारा खोथा बुंनो सानला रायजो नोंथांमोन दा जोङो बयबो जुदि जाबावोबा जाथाया डाइरेक्टलि बाथुल लाखा आं बेखौ साजेसन होखाबाय लोगोफोर बायसान्स दाख्लै बायदि जुदि जाथारबायबो हागौना दा बेखायनो जोङो अट'मेटिकेलि रावबो बावनानै दाथा बाथुलखौ जेब्लाबो ला आरो जेब्लाबो अन्थाइ लाफाबाय था जाहाथे जोङो प्रटेक्सनाव मोजां जायो आरो बे मोनसे खोथाखौ आं बुंबाय थानो सानो जेरावखि थाया सांग्राङै था आरो जेरावखि थाङा बिसिनि गेजेराव दाहाफै
सावथालफोरनि गेजेराव दा हाबहाय आरो लोगो जाबाबो सायावल' लोगो जा, सिंजों जोंनि दिमागखौ बाहाय। आरो डिउटि नेनायावबो जाय सिमा बारबोदों, सावथालफ्रा जुदि सिमा बारफैदोंबा बेफोरखौ डाइरेक्ट पुलिसफोरनो खोन्थाहर लोगोफोर। मोनसे खोथा थालांदों लोगोफोर, दाख्लै बर'आसो थैदों, बर'नि न'खौ मानो सावोमोननांगौ बिसोरो? बेथ' आनरुल जादों लोगोफोर। बेखायनो जोङो बिराद गिदिर दायथ' लानांगौ। बर' मानसियासो थैदों, ओमफ्राय बर'निखौनो सावहैबावदों, अब्ला बेफोर बिराद डेन्जार जानानै दङ होनबाथ'। बेफोरखौ बिराद दायथ' लानांगौ लोगोफोर, बेखायनो बिराद एक्सन लाबाय थानांगौ। बेखौनो बुंनानै दिनै भिडिअखौ फोजोबनाय जाबाय। जय बर' हारि, जय बर' हारि, जय।